So hello friends, welcome back to our channel Birkhang Tech YouTube channel नोंथांमोनखौ बयखौबो बराय so friends दिनै बे भिडिअआव आं नोंथांमोननो OPPO A1K phone खौ रिभिउ खालामना खोन्थानो नागिरदों बे फननि प्राइसआ मा आरो बे फननि स्पेसिफिकेसन आरो बे फननि परफॉर्मेंसआ माबायदि दिनै बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फुरा डिटेल एक्सप्लेन खालामना खिन्थागोन so friends let's start today's video. So friends दा आंनि आखायाव दं नै OPPO A1K phone so गोजौआव जोङो OPPO A1K नि logo brand logo to side on naik OPPO the Indian cricket team sponsor kalamdwng the Indian cricket team so back side on naik ba नै उनावहाय बे phone screen जाबाय 15.5 cm water drop screen to आरो battery mAh जाबाय 4000 mAh battery आरो the internet storage 32 GB ROM आरो color west on आरो Android version जाबाय 9 so आरो बेयाव नुनो मोनगोन नोंथांमोना designed by OPPO, made in India, 2 GB RAM, 32 GB internal storage. और साइड में नोंथांमोननो खिन्थानोसै तो आंखौ अनबॉक्स खालामसै आं दा बे फनखौ so first of all जा मोनो जाव first of all जा मोनो बेयाव कभार आरो आं नुनो मोनदों फार्स्टआवहाय सिम इजेक्टर टुल आरो बे सिङाव बैक कभार प्रोटेक्शन कभार फननि थाखाय आरो बे जाहैबाय माखासे इउजार मेनुअल गाइड आरो नैबे जाहैबाय आं बे फनखौहाय आङो अफलाइन मार्केटनिफ्राय बायदोंमोन आरो बे फननि प्राइसआ गोलैदों आंनाव 7500 रुपिस ओके आरो नोंथांमोना बेखौ अनलाइन मार्केटआव अनलाइनावहाय बायोबाबो नोंथाङा 7500 निनो मोनखागोन आरो अफलाइनावबो आं बेखौ 7500 निनो मोनदों ओके स' आरो बे कभाराव नुनो मोनदों नोंथाङा कभारावहाय लिरनाय दङ नाथाय 10990 रुपिस नाथाय एसेबां नङा बे फननि दामा 7500 निनो मोनगोन अनलाइनाव बायबाबो आरो अफलाइन मार्केटआव बायबाबो ओके स' आरो बेफोरखौ आं साइडआव दोनसै स' दा जा नुनो मोनदों नै फन दं बे फनखौहाय आं दा नोंथांमोननो खोन्थानोसै so दा बे फनखौ नोंथांमोननो खोन्थानोसै आङो फुरा डिटेल्सै स' आरो साइडआव नायोबा नोंथांमोना स्पिकार आरो बे जाहैबाय USB to micro USB jack आरो बे माइक्र'फन आरो बे जाहैबाय 1.5 mm हेडफन jack आरो ओरै साइडआव नायोबा बेयाव वॉल्यूम अप डाउन आरो नैबे जाहैबाय सिम इजेक्टर जायनाखि जों सिम कार्ड आरो SD कार्ड सोनो हायो आरो ओरै साइडआव नायोबा पावार बाटन आरो बे स्क्रिना जाहैबाय 15.5 cm दहाय नोंथांमोननो खिन्थाखाबाय आङो कालार वेस्ट आरो बे ओरै फन साइडआव खोन्थायोबा नोंथांमोननो बे स्पिकार बेयाव फन स्पिकार आरो नैबे केमेरा जाहैबाय फ्रन्ट केमेराया जाहैबाय 8 मेगापिक्सेल सरि 5 मेगापिक्सेल बे फ्रन्ट केमेरायाहाय आरो बेक साइडनिखौ खोन्थायोबा नोंथांमोननो कालारा जोबोद मोजां ब्लेक कालार आरो बे बेक केमेरा जाहैबाय 8 मेगापिक्सेल आरो फ्लैश लाइट तो ओप्पोनि लोगो स' जोबोर मोजां डिजाइन बाय ओप्पो स' आरो बे फनखौ आं साइड नोंथांमोननो खोन्थानोसै आं सेटिंआव लांनानै खोन्थानोसै आं नोंथांमोननो स' सेटिंआव लाना खोन्थानोसै नोंथांमोननो खिन्थानोसै बेखौ एबाउट फनखौ नोंथांमोननो खोन्थानोसै आङो स' एबाउट फनखौ नुनो मोनदों नोंथांमोना डिभाइस नेम OPPO A1K आरो मडेल नाम्बारा CPH1923 color OS version 6. आरो एंड्रॉइड वर्जन जाबाय 9 प्रोसेसर octa-core RAM नुदों जानो नोंथांमोना दहायनो खिन्थाखादों नोंथांमोननो आङो 2 GB RAM आरो 32 GB इंटरनल स्टोरेज नै वर्जन आरो को साइडआव दोनसै आङो फनखौहाय स' आरो मोनसे बुस्थु नुफाबावो जाहैबाय एडाप्टर स' बेनि आउटपुटआ जाहैबाय बे एडाप्टरनि आउटपुटआ जाहैबाय 5 volt 2 एम्पियर ओके आरो आं बेखौ साइडआव दोनसै आरो बे जाहैबाय USB to micro USB केबल जेनाखि बे फास्ट चार्जिं नङा ओके USB to micro USB केबलसो ओके
So बेनोसै so friends नोंथांमोना दिनै बे भिडिअखौ नायना मोजां मोनदों भिडिअखौ लाइक खालामदो आरो शेयार खालामदो आरो नोंथाङा आंनि चेनेलखौ गोदानबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो जे साइडआव थानाय बेल आइकनखौ प्रेस खालामदो जेब्ला आं गोदान भिडिअ आपल'ड खालामो बिनि नटिफिकेसनखौ मोननो थाखाय so friends दिनैनि थाखाय एसेनोसै जय हिन्द बन्दे मातरम